माथो दाबो फैदियाब्रा थुनथुलियालाय? आइयाबो दाबो फैयासै एसेबां गोबाव। आयु, ओंखाम जाखाना दसेनो दुखांलायबाय आङो, गैया माथो। आंबो जेना मालाय बिहामजो बिखुनजो दासो मिलायनाय खोथा, ओजों ओजों थाङै थाङै मालाय इन्ट्रेस्ट रायलाय रायलायनो टाइमा माब्ला थांदों फात्ताखौनो मोनलायाखै खोमा दे। गामियावनो थांगोन, बहा थांनो दे। बोथोरा हले बोरैबा चेन्ज जाथारबायलै खेबसेनो। गरम बोथोरानो दाबो जाबावाखैसो, दानो एफा गरम। आयु, साननैसो अखा हाना सान्दुं दुंबानो एफा बिदि देन्जार गरम जायो दे। मादि जाबावगोन बोथोरफ्राबो आजिखालि मानसिनि गोसो बायदिसो सोलायसै। अ सरि, गोसोफ्रासो बोथोर बायदि सोलायसै, नङा होमबा? जेरै थुनथुलिजों आइजोंखौनो हमनानै ला, आङो मोजांखौनो मोनदोंलै। बायसान्स दावराव जाबाय थाब्ला सुख गैयि जालाङोना संसारफोराबो। दिनैबा हले आंनि जिउनि सुआनो जोबथा जोबस्रांजोब्बाय। आङो दिनै जोबोद खुसि, थुनथुलियाथ' डेट जाखाबाय नालाय। जाया मा जानो दाहालागै, जायाबाबो थैखानांसिगोन। हा सिङाव जे फबबाय आङो गोथाङै गोथां। आं बेफोरखौ सानबायबो थानो हायाहाय। बेदरानो दङ, थेवब्लाबो आं दिनै हले बेदर लाबोबाय, खुसिजों जागोन लोंगोन आङो। हो, माथो आइया सफैबायलाय। ओइ आइयै, माला माला सफैखोब्रा? माथो दिनै राव होलायासै। खुसिजोंनो राव होनो बावलायबाय नामा नोङो? खुसि? हामानि खुसिसै आबा, मा बुंखो नोङो? आं हले दुखुसो जादों आबा। दुखु? हा, माथो बिहामजो बिखुनजो बेरायहैनायालाय मानो दुखु ब्रा आयै? नोंसोरथ' खम इन्ट्रेस्ट खालामदोंलै दायो, ओरै थांलाय ओरै थांलायनो, आनै मादै आमाइ मोननाव थांलाय, खम मजा नांदों बे नोंसोरो। आयु, हामा खोथा बुंखो नोंलाय आबा? बिहामजो आंजों थाङाखैनो, बुजिदों नों? मा होनदों आयै, नोंजों थाङाखै? आरे माथो नानियालाय नोंजों थांदों बायदिसो होनदों, नोङो गामियाव बेरायनो लांदों होननानै बायदि। आयु, बिहामजोआ नै आबा खोन्थायालासे आं सोंहरनो सानबाय, मालाबानो ह सोरजोंबासो गारि गाखोना ब्लद थांगारदो। स्कुटि ना बाइकमोनथाय, सोरबा सेंग्रासोमोन आबा। मा होनदों आयै, स्कुटि ना बाइकजों सोरबा सेंग्राजों? थोद, जानला मानला बुङोलै नोङो, जानोनो हाया बिदि। बेलाय मानो थांनो? आरो थांबा आंनो खिन्थागौमोन ना। नैहाय आबा, बेफोरबायदिखायनो आं बारा जेबो बुंखायाखैमोन। अ सोंनो सानबाय गोजानाव ना बेबो मालाबानो ब्लद थांबाय। आंहा आरो रायदावनो सानबाय, गैया लांनोलाय सानदोंमोन गामियाव बेरायनो आन्था, ओमफ्राय गैया दा बिदि थांग्रोबायबा बे आं मा खालामनो हानो। आंबो जानला मानला बुंनो बाबाय नालाय सिरियैनो थाबाय आरो सानबाय दानो माबा बुंगोन, माबा दावराव जागोन, आंखौसो गाज्रि सानफिनलायगोन, खिजानो नोंनो खोन्थालांखादों खोमा नंबाय आरोहाय, बेखायनो जेबो बुङासै। आरो सोरबा सिनायनायबो जानो हानाय साननानै आंलाय मानो थगायबायनोसै आबा, नंगौ नालाय नुबाय नालाय बुंबाय, नानिबो गैयामोन। ओहोलै आयै, नङा खोमा, थुनथुलिया आंनो खिन्थागौमोनथ'। आरो आंनो खिन्थायालासे थांनाय नङाना। सोरजों थांथावथाव बेलाय, जेरावबो थांनो लागियानो गैयामोन। आरो बेबो सेंग्रा मानसि, आं बारा फोथायाखैलै आयै। अ बिनि फंबाय थेख्लासो खोमा बाराबा, बिनि फंबाय थेख्ला दंथ' आयै। ए थेख्ला ना मा बिनि फंबाय आंथ' मिथिलाना, ओमफ्राय जायखिजाया थांबाय नालाय नों खोन्थाबाय आरोहाय। आरो न'आवबो बारा मिलायथ'वाखै होननायालाय, आंथ' बुजि मोनला बेबा दा बहा थांखो, नों फन खालामदो आरोहाय आबा। खालामदोंमोनलै, न'आवसो गालांदों दा माथो। बेखायनो आंहा सानबाय नोंसोरजोंसो बहाबा गामियाव थांदों नामा नोंजों, जेन गोदानखाय ओरैनो सिनायथि लालायनो न'नि मानसिफोरजों जाथि खुरमाजों बेफोरबायदिसो नंदोंमोन आरोलै। ओहो ओहो आबा, आंजों थांथाराखैहाय, आंलाय लांलाय नंदोंमोन। दे दा फैगोन खोमा मालाय, मायाबा गावनि खामानियावसो थांदोंदां। दे उनाव फैबा फैबायसै आरो दा मोनथिगोन बे। होद, मानसिया बिदि जायोना बेबो। हा, सोरजों थांदों थांदों, न'आवबोथ' खमसे खम खिन्थाला आं गैयाबाबो, आरो फनखौबो मानो गालांखो? दा मा बुजिबावनो आरो, बिहामजोआबा मानो खोन्थालाङासै। दे सिन्था खालामनाङा, अबेबा इमारजेन्सि जादों खोमा, बावलांदोंदां। होमबाबोलै आयै, इमारजेन्सिबाबोथ' बियो सोरबा सासेखौ बुंलांथारनांगौना, बिदि सिन्था जायोना। ओं जानायालाय जायो सिन्थाफोरालाय। आयु, एसे मोजां जानो लोंनो साननानै अ दाना बिहामजोआ बिदिसो बहाबा थांगारबाय। आंबो बिहामजोखौनो नेयै नेयैनो ओंखामखौनो जागुलायबायहाय आबा। दे आयै, माथो ओंखाम उखैनायखौलाय बहा नेबाय थानो हानो, बेबो बहा थांदों। आंबो जाबायानो नोंसोरखौ जाखांबाय नंनानै, बागोबो नानिया मालाय जाखांबाय खोमा होननायखाय। औहाय आबा, एसे आन्दोआव दोनदोंमोन आं मावजिफोर फैगोन साननानै, बेदरबो दंसै नालाय। नै आङो बेदरसो लाबोबावदों एसे, दा मोनायाव नारजिजोंबो जाबावनो होननानै। खुसि आरोहाय आबा, गोखासो जाना होबावगोन आङो। सिन्था जाबाय था, खारबायदोंना हिनजावा, खारबाय आबा बे बुहुमनिफ्रायनो। बहा थांथावथाव बे थुनथुलियालाय, सोरजों बिदि थांलाबायखो बे फाग्लिया? र' फैग्रोथोंलै। मालै मामाय, बिराद गोबाव जाबायमोन नोंखौ दिनैसो नुबाय आङो। हैद, नोंखौ न'आव फैदोंनो खोनानानै एसे नायनो फैदोंलां गोसोखांनानै। आंखौ नायनो फैदों नोंबायदि मानसिया साला। मोनसेथ' आंनि न' बां गारि गुरा गासिबो सेना लाजोबनानै खुब इन्जयाव दं नंदों नङा होमबा नों गावखौनो गाव? औ, इन्जयावथ' दङ आङो। आंनि इन्जयखौलाय सोरथो खम खालामनो हानो मामाय? नोंस्रासो बिमा फिसा खम आलाय सिलाय जाबाय होनदों नामा? नोंनो ना आसलि गुनेगारा, आसलि दायनिगिरिया। नोंनि थाखायनो बेफोरबायदि जानांदों जोङो। अबेबा मोनसे समाव जों राजासोमोन, मिथिबाय? राजा। नों जोंनि लाइफआव बेबायदि ध'खा होआमोनबा आंनि आइ आरो आंबो बिदि जानाय नङामोन। हैद मामाय, खम आलाय सिलाय जामारबायलै। नोंसोरखौ सानबा बिखा गावो आंहा। बेखायनो अनखांखां मोननानै ओइ जोंनि न'आवनो फिसा जायगा थानो होगोन दे आं नोंखौ। नों गोसोबालाय माथो आरोना मामाय, जुदि जेबो लाइफआव दाबो नोङो उदायाबा, जेबो लाइफआव बेखारबा, जोंहा खामला हाजिरा मेरला नांगौ जायोलै मामाय, नागिरबा मानसिखौसो मोननो थाङा। बेखायनो नों जुदि थांनो गोसोबालाय जोंनावनो थांनो हागोन। नोंनि फंबाय बिनानावमोन दंथ', नांगौ बायदि आं एसे सेलारिबो होगोन आरोलै। बेखारानो जा जियानो जा आङो, नाथाय थानो थाखाय आंहा जायगा आन्दायाखै। नोंनाव जे आं मावनानै जानो, मावनानै जानोबाबो आं हारसिंसो मावनानै जागोन, आं निजासो जागोन। नोंनि मानो जानो आं? नोंबायदि थकिबास नङाना आङो। हैद मामाय, थेवबो मालाबा आलासि जानो फैब्रा जोंनावबो बिमायखौनो। बहाथो नोङो बेफोरबायदि बावलांनोब्रा? एकदम नोंनि बिमाय असे आङो। नोंखौ गोसोआव गोसो थानब्रा, थां, ओंखारलां बे न'निफ्राय। ओइ मामाय, आंनि नांगौ समाव नोमाया हले आंखौ ओरैनो थगायदोंलै बेबो। बेखायनोसो आजिखालि आंबो बिदि लेभेल जादोरा। नङाबालाय आं मानो हेल्प खालामामोन नोंखौ? मानो नायामोन आङो? ओमफ्राय नोमायालाय, नोमाया बहा दं आजिखालि? बेयाव डाइलग होनो दाफैदो नोङो, मानो फैदों बेयाव? गोसोखांबाय नालाय फैबायब्रा, बिबाय नालाय नायनो लुगैयो नोंखौबो, नुयैयाबो गोबाव जाबाय। होद, आलाय सिलाय दाथासै आरो दे मामाय, नों आंनावनो फैनो हागोन, मेरला खामानि दोङो। आयै, माबालै, सनालिया बेदर, अमा बेदरजों मैथा बांगाल जानो लुगैदोंनो, लायना होफैनोसै नामा दिनै खेबसेखौ? अमा बेदर लायनो बहानि फैसा मोनबाय थानो आबा? ए, हिनजाव जानो लुबैबाय, हिनजाव जानो लुबैबानो नों लायना होफैथारसैबो हो, खारलायथारसै बिनि थाखाय अमा बेदर लायनो। बिदिथ' नङा आयै, दिनैसो बुंनायखाय, गोबावबो जाबाय नालाय जोंहा बेदर जायैया। बे दाख्लै मादै एसे हरनायालाय हा माथो जाखो बियो? बे बेदर नङामोन हो? हा, बेदरखौल' जाबाय थायोब्ला फैसा बोरै बासिगोन? संसार जाबायलायनो नोंसोरो माजों मा खालामगोन गथ'? फैसा एसे मोनबानो बेदर बायजोबसै, माखौबा जा देनांहाय। आं बुंनायखौ ज्राव ज्राव गाज्रिसो मोनगोन, नाथाय गथ' खोनासंखा, लानायालाय लाबोबाय, ओमफ्राय दायो मा खालामनो सानदों नोङो? मा खालामनो आरोलै आयै, मायबा मोनसे मावगोन ना। जेरै दिनै मोनदोंना आङो फार्स्ट जमानि दादिनि गारिजों आं लांदोंमोन ना, मानसि रोगादोंमोन, बहाबा थांनांगौखौ दोनलांदोंमोन ना, बेयावनो मोनदों आंहा 500 भारा। मालायनिखौलाय बहा मोनबाय थानोसै? गाव गाव खुद खामायनाय जेबो गैयाबालाय नोङो आन्दायनानै थाबाय था गथ'। गोसोम एकदम साइस गैया बायसिया, महरबो गैया, आखलबो गैया हिनजाव लाबोनानै। आयैलै, नों बिनि महरखौलाय मानो बुंबाय थायो दे? बेबोथ' मानसि ना। आरो गोसोमालाय माथो जाखो दे? गोसोम जा, गुफुर जा, जायखिजाया गोसोफ्रा थिग जानांगौब्रा। बिनि गोसोआलाय बहाथो गाज्रि दे? आहाहा, बेखौलाय नों एकदम मोजां नुखायो नङा होमबा आबा? बिदिजों जानाय नङा आबा, सेभिं सेभिं। दाथ' नोंफाबो गैया, माबोरै मा खालामो आंथ' मिथियाहाय, नोंसोरसो मिथिलायो। जागोनलै, नों सिन्था खालामनाङा आयै, गासिबो जाजोबगोन। अके दे, आं बेदर लायना फैनि। मा जाबावगोन? एसे एसेखौनो दाय जाथारलै आइयाबो। है, बेफोरखि माबा खोथा जाहैबायना, बेदर एसे लायनो ओंखारबाबो मुदखौनो गाज्रि खालामजोबखायो। आंथ' सैथाराहाय बे सनालि नामा बिहामजोबाबो दाबो गनायनोनो हाथाराखै आंहा। मानसिफ्रा बोरै बियो जुरिमोनहा गनायखो आं हाथाराखैहाय। बबाव थांखो बे थुनथुलियालाय? मोनालाय लांसै। दे आबा, हाजार नेबाबो गैला बे फैला नोंनि हिनजाव मोजाङा। आबा, माथो बिहामजोआ दाबो गैया नामा? जेबो नोंनाव फनबो हराखै? ओहो गैया आयै, फनखौबो हरगोन बोरै देनाय। हा, लोगोफोरनिजों हरगोन, सोरनिजोंबा हरगोन, फंबाय दंबा फंबायनिजों हरगोन। बेखौनो नोंनि नाम्बारखौ गोसोआव गैथां माथांनो बेहासो गालांदों ना फनखौ, नोंथ' लाबाय थादोना। आङो जेबो बुंनोथ' साना, जायखिया मिलायनो सानबायमोन ह, ओमफ्राय माथो बिहामजोआसो बिदि खालामनायखौ बारा सुखुवाखै आं आबा। जेनेबा बुंजाथावथावखाना नङा होमबा? हा सिङावसो थांबाय जाम्बा आबा, नोमाया बेखौ दोनहरबाय। नोंनि थाखाय मोजां बिहामजो लाना फैफिनगोन आं, सिन्था जानाङा नों। सिन्थाखौनो सिन्था जाबाय थायो आङो। आङो बादा खालामदोंमोन ना थुनथुलि बिमाखौबो गोजोनै लाखिगोन जेब्लायबो खुसि, नाथाय दा सोरजों थांमारखोब्रा बेलाय? आइयाबो नुदोंल' होनो खोन्थानोबो रोङाना। ओरैनोथ' आंनि थुनथुलिया माबा जानला मानलाबो नंखाया, जेनेबा जेननानै थाग्रायावबो गैखाया। थिगैनो दं खोमा, गावनो खुद थांदोंबा दा फैफिनगोनदां, दसे नेबावसैलै। आंजोंनो हेपियाव दंखायोबालाय बेलाय मा जानला मानला गोसोखांलाबायनोब्रा। आइयाबो जेबो गाज्रिद्रायथ' नंलाना दायो। नै आबा, साहा लोंसै फैदोहाय। दासो आं फुदुंदोंमोन, ओमफ्राय पकरा ना सिंग्रा होनो लानानै फैबोदोंमोन आङो। नांथ'ला खोमा दे आयै, आङो जानोबो लोंनोबो गोसो गैथ'वा। नोंसोर लोंदो नामा? दायो थुनथुलि फैबा ज' जानोसैलै। हेसो थुनथुलिनि फाग्ला आंनि फिसालायाबो। बे थुनथुलिनि बुहुतखौ आङो नोंनि सायावबो माबा फैनो होआहाय आबा। अयथासार नोंनि लाइफनि जिउनिफ्रायनो थबस्र' दानस'खागोन आङो। बे थुनथुलिनि लासखौसो सोरबा मोनगोन नामाहाय? मोननायथ' नङा बायदि। र' बेखौ बाराबा बोथ्रोनसैसो आङो। मानसिफ्रा थांलाय फैलाय सोरबा मोनफ्रांबा जारला जागोन ना। आंसो फासिगोन, फासिबाबो जेबो नङा, थेवबाबो बे हिनजावखौल' आं बोखारनो हाथारदों फिसालानि लाइफनिफ्राय। थुनथुलि आइखौ आलासि जानो लिंहरसैहाय आङो। र' बिनि थाखाय माबा माबि बन्द'बस्थबो खालामनो होननाया एसे फैसा मोनबावनांगौ। बे मोनबानो जाथारबाय, गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन बायदि। गोदोथ' सानजों एसे जाब जुबमोन, जेबो आङो रागाफ्रावबो आरो उनफोरावबो जेबो हरनाय जायासै। नाथाय एबाराव एसे बुथुमखानाय फैसाबो दंमोन, गोदोथ' फैसानिबो सर्टमोन, दायो फैसाबो एसे दंसाबो जमायनाय। आंनि जमायनाय थाइसे थाइसे थैनि दै गोलोमदै बाहायनानै खामायनाय रां गासिखौबो जमायनायजों थुनथुलि आइनि थाखाय मायबा मायबि सोरजिनो थाखाय आङो हरनोसैहाय। ओरैनोथ' गावबो सोरजिना लानाया लाखागोनखा सानसे नङा सानसे। जावैयाबा दा न'नि कन्डिसनाबा माबोरै हालोदफोराबा, अब्लाबो उनाव बेनो बे थायाना समफोराबो। आरो बिमानि अननायाथ' एसे एनैया थाखागोनानो, बयहाबो थाखायोखा एसेबाबो, हाबाबो हायाबाबो मोनसेबाबो मोनसे नङा मोनसे बिमानि नेरसोन थानांगोन ना। आय' हाबाब, देनां आं थैनानै थांबा नङाबा आंनि आइ फिसा हिनजावा आंखौ सानलायसो लांगोन, आंनि आइया अननानैबो आंनो जेबोखौनो होलाङासैहाय होननानै। बिदिथ' बुंनाय नङा, थेवबो गोसो सिङाव आंनि अननायनि नेरसोनखौ आं होलांथारगोन।